Ibu maka logo menang ni janw. लोगोफोर नै आइ फुवालि थांनो ओंखारदों दासो सानजौलायनाय नै थफ्ला थफ्लि लाजोब्बाय दा एसे देखायनो नाजानोसै नोंथांमोननोबो सहैग्रोथोंसै जायगायाव सासे लोगोजों ज' थांनो नागिरदों नै थाबायबाय मादैया आदैया उनजाबावबाय गिनानै खेबजानो गिनानै भिडिअ'आव ओंखारा दा बियो मारै रौना होबाय जोंहा आइ फुवालियाव थांनो ओमफ्राय दा मा नुयो देखायलांसै लोगोफोर नोंथांमोननोबो नायदोल' नोंसोरो दा बालाबारि ना खिबारि देखायनोसै आङो बयबो दावराव लायो आइ फुवालि पिकनिक ओंखायनो दिनै थांनानै नायथानसै जोङो आदैयानो मालाय खमला लायबाय खमला नै लोगोफोर गेट मोनबाय जोंहा ओमफ्राय 200 थाखा फाइन होनांदों बिसोरनो 200 थाखा पार्किंनि सार्किंनि खोमा ना जायगानिबो लाबावगोन जायगानि लाला बेयावनो नैहाय मोनबाय जोंहा जायगाखौ आयौ नै गारिजों गारि खर'जों खर' बेवहाय एसे बेदर मोनामजोब्बाय माबायदि मोनखो मोनफैनानै जायगायालाय बांद्राय गाज्रिद्राय नङा एसे मोजाङानो ओमफ्राय बेदर मोनामग्लुंजोबखाबाय गेस जाजोब्बाय जोङो मोनामजानोनो हाला बेदरखौनो आयौ दोखो बेदर एवनाय मैथा सार जेरैथिंबो ना सफैनाय लोगो लोगो खमला जानोसै नै खमला लाबोफाखादोंमोन ना खमला फिथाइ जोनानै फाव खारां बायदि आयु हासार गिदिरखा मोजां नालाय ना एकदम सर मोननायब्रा बेयो गैया नामा फैद' ना हमहैनोसै आंहा ना हमनो सावजालांनांगौ दा ना मोनबा बिराद मोजां लोगोफोर दैया नै आं ना हमगोन दे दसेनो ना हमगोन आं दैया माथो एसे गिदिरानोलाय बै जोंहा इउटुबार गोदान नानि मा नाम मोनलाय नोंना नानि सना अनिमा बसुमतारी जोंहा दे वाव ayo mana मोजां ओंखारदों नानि नोंना मा नाम मोनलाय चेनेला सिनायखायोथ' नायोथ' जोङो खेबै दङ नै जोंहा नै थुरिबारि बालाबारि नुफेरैखाय नायफैदों बालाबारि लागाव नै सान्दुं गोसायाव एखमबा मालाबा सान्दुंबो जानांगौ नङासै लोगोफोर
ओरैबायदि मानसिना थैखागोनलै सयथिबो जेरैखि नाया मानसि नै ओमफ्राय बैलाय ब्रिजआ बे ब्रिज ओमफ्राय नैबेजों दै बेबायदि नै बैयाव हिङा माला गाखोग्रा दं गथ'फोर बेखौबो साजायनानै दोनदों मालाय फट' खेबनो थाखाय बेखौ साजायदों लाभ सिम्बल होलायदों ओमफ्राय नैबेहाय हेपि निउ इयार लिरदों हेपि निउ इयार हाय हाय फैलायबाय नै जोङो बाहायसो जाफैबाय नै अन्थाइबारियाव बिराद मोजांखा ओरैबो थाङो नै बिलाइ दावगालु बिफां मानसियानो मानसिलै ओरैबो जों गोजानावसो फैबाय बै बैग्रि बागाननिफ्राय जोंहा बेदर रानबाय नै बेदर राननायनि सुरु जाहांबाय नै गाइखेर साहा बेदरजों गाइखेर साहाजों लागायसै जोंहा बेदरजों गाइखेर साहाजों मा जाखो नोंहा सादु स्लाइस जाबाय गाइखेर साहाजों खोन्थादो बाल गाइखेर साहाया गोथावथार दा नै आंना आइ पवालिनि दै हायखांनानै लाबोना होफैबाय सानसे सानैया आइ पवालिनि दै बिस्रा ओमफ्राय जोंहा नै गाइखेर साहायाबो जा गोथाव जाखादों गोथाव जादोंना फागुन होननायखौ मोसादोंमोनबा जों बिब' बिनानाव सानजों नै बास गंसे आरखेनानै दं थाबथानानै ओमफ्राय ट्रेक्टर लाबोबाय नै ट्रेक्टरजों बोखांसिगोन खम जारला लोगोफोर सोर फैयो एसे थाल लानानै गारिया सालायफैलाय माने नोंथांमोननो मिथिहरनाय जाबाय माने बे गारिया नै फासिनानै दं साफा खालामना होदो सनाफोर खालामगोन बयबो दार्लिंफोरखौ होनांगोन मारै दार्लिंफोर रायलायना होनांगोन औ सासे नागिरना होगोन आं नोंसोरनो हाबा जाखायाखैना नोंसोरो सासे बिबोनां साफा खाराब लोगो मोनदों नै आंहा बिबोनां सुन्दुरि ओमफ्राय न' खाथिनिसो आंना बिबोनाङा सिनायजाबावा ओमफ्राय आंखौ नायोनो ओमफ्राय आंखौ नायनानै बिबाजै होननानै सिनायबावा जाहैदों खस बिदि जायो नामा गासिबादि गग्ल'सो हमसै आं बाराबा खस बिबाजैखौनो सिनायानो नै आंना बिबोनाङा नायबाय थायोनो भिडिअखौ ओमफ्राय आंखौ बिबाजै होननानै सिनायाखै गोदोनि जुगावलाय जं गारलानानै मैहुर खालामनाय होनलायनाय गान खनदोंमोनहाय बे गानजों मोसादोंमोन जों जि इन्टारेस्ट नै आंनि फिसालाफोरखौ लोगो मोननानै जोंनि गामिनि फिसालाफोर फैदों नालाय बिसोरखौ लोगो मोननानै इन्टारेस्ट खालामदोंमोन आरो दा हनै होनोनो हायासै गानफोरखौनो मानसिजों मानसि खर'जों खर'सो ओरैबो नै ओइ गुमै मेथाइ जाहोलाय एसे जाखाबाय दे ओइ आंहा नै बिगुमैखौ लोगो मोनदों मेथाइ जाहोबाय था ओइ लरि ओरै फै मेथाइ जाहोफोरा फैबाय बैयाव जानोसै जाहोबाय जाहोदो ओइ नै जोंनो बिगुमैया नैबे बार्गारखौ जाहोनोसैनो ओइ मोनसेयाव 50 थाखा गुमै नों जाहोनो हागोन ना हाया ओइ मोनसेयाव 50 थाखा नों जाहोनो हागोन ना हाया आं बाखाय हायो लागाव चलो 2 पीस देना 2 पीस बार्गार वाव लाबाय नै जायामोन बे गुमैया दे खावसे जों सानैजों रायलायना जासै बाल गुमै दासो ओंखाम जाखांदों दे बिनिया दे ओमफ्राय
지라이 살짝 지라이. Korea. Korea. Ibu makan logo menai ni jai ho. Lebe ibu mai khane kau logo menai ni jai ho. Ibu mai ni nama jai ho. Siap. Enggak. Silai. Rumah aku ni nuri, ibu nang ke. Mana? Jaga bau sih. Jangan kucing lai. Jangan lebe aku mai sasia ba aku mai jaga na ja tai. Lain lah. Saya. Lain lah. Dia aku mai sona de. Apa ini sih logo menai lai de. Ini tu lo ba. Jangan aku mai ni logo. Ayo, boleh pesan 60. Kasihan.